खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 नभेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानिफोराव गोबां जेंना जेंसि नुजाथिनो हागौ, खामानिफोरा जाफुंनाय नङा। वृष राशि। सुथुरा नोंथांनि मोजांखौ नुना सोफै सोफै खालामनो हागौ, सांग्राङै थानांगोन। मिथुन राशि। देहायारि जेंनाजों भुगिनांनानै दंब्ला नोंथांनि देहायारि सावस्रिया मोजाङाव फैगोन। कर्कट राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोआव गिखांनाय मोननो हागौ, गोसोखौ गोख्रोङै लानांगोन। सिंह राशि। गोमानानै थानाय माबा जिरादफोर दंब्ला नोंथाङा मोनफिननो हागौ, गोसोखौ शान्ति मोनगोन। कन्या राशि। बबेबा खोथाखौ लाना सोरजोंबा अपमान होजानो हागौ, गोसोआव लाजिनाय मोनगोन। तुला राशि। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा दिनैनि सानाव गोथार जुलिनि रादाय खानानै लानो हागोन, गोथार सान। धनु राशि। फिसा बाथ्राखौ लानानै सोरजोंबा दान्थे बिदान्थे जालायनो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। मकर राशि। नोंथाङा साना हौवा खामानि मावोब्ला गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि। नोंथांनि साननाया जाफुंसार जानो हागौ, गोसोखौ खुसि मोनगोन। आरो मीन राशि। न'खरनि मोजां हाबाफारियाव बाहागो मोननो हागौ, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।